बुरि आयौ तु मा जायोलै अखारनो गरम आंखौ बुना हरबायलै मानो बुना हरखो नोंखौ लाबनायनि नंगौ औ मानो आं थागोन दिनै बेखौ जागोन लोगो ओइ बिसोर रायलायबाय थादों ओइ जेथाया रामि आयौ नोंलाय खालामनानै गारा फैनाय आंनि लोगोआ नोंखौ एसां मोनोमोन आंनि सिथिया नोंसोरालाय मानो जादों आंसो मोजां मोनो बियो बिनिखायसो फैदों ओइ नों सिरथा आं लोगो लारोना थुदु आं थाङा थुदुलै थुदु सोरनि हिनजाव ओइ सोरनि हिनजाव थुदु हगारलै आं थाङा सोर नोंसोरलाय हगारगौ आंनि बिहामजोखौलाय मा लांनो नागिरदों नोंसोरलाय ओइ सना बै हाजोआ बेसे समायना नोंनि महराबो बेबादिनो समायना नंगौ बै दैसाया जेरै बोहैबाय थायो बेबादिनो अराय सम नोंनो अनना होबाय थागोन नंगौ सना औ नंगौ सना आं नोंनि अनगा रावखौबो लाया नंगौ औ हैद नों आंखौ गारनोसो थांगोनदां गारा सना नंगौ औ बोथोरा जेरै सोलायो नोंनि गोसोआबो सोलायबासो सोलाया सना नोंलाय आंखौ सानसेयाव खैबार गोसोखाङो खेबनै नोंलाय हैद आंनियाथ' हिसाबानो गैया थौ सना जोंनिया करामुलि एयारफेराव बेरायहैनोसै हैद करामुलि थांनो सोरबा दाउजेंआ माथि आं सिनायखोनो स्राया ओइ थि सना ओइ थि साहा जायोब्रा थुआ लांगोन ना नोंखौ थौ आइ दै खिथाव साजोब्बाय जिरायबाय थानाया जौगा जानानै गोसोखौ बोरै मोनबायलै लोगोआलाय मा जनानै सिन्था खालामबाय थादो बेयावलाय है जादो थांबाय थादो आङो दे बेयावनो दसे जिरायलांदो लोगोआलाय माथो फैबाय थाखो आंनिया हिन्जावा जेथोदों हांबाय नङा मिथिनायालाय मिथिदों सिन्था खालामबाय थाङा दे बेलेग उनाव मोनगोन मोननायलाय मोनगोन माथो खालामनो आरोलाय फंबायलाय माथो खबर मोजां आदा सिन्था खालामबाय थानाङालै आदा उनाव बाजै मोजां मोनगोन बोरैथो गारनो मोनखो लोगो आं हमनानै मोनलालै दुखु लांबाय आंखो बिदियानोथ' हामालै आदा गारनो थांनायानोथ' औलै फंबाय लोगो जों थांनोसै नों जथनोबा जथ'दो आं बांसै सोरनि फिसाजो बैलाय मासि समायना आइदै आयौ बेराया सिख्लाया समायनाथारमोनलै मा खबर नोंहालाय मालाबा हामा मालाबा मोजां जायो नोंहालाय आंहाबो बिदिनोलै ओइ नोंहा हिर'आ मा खबर नोलै आंहा हिर' गैयालै जिर'सो मानो जिर' जानोलै दावबायनायालै टिपिल फैखायनो बिदिसो नोंहा आं गोसोमब्लाबो आंहा सानै साथाम बयफ्रेन्ड दङ नोंनो नांगौबा सासे बनायना होगोन आं लाजियोलै बोरै रायलायनो मानो लाजिनो लाजियो आंनो नाङा नोंखौ नालालै रायलायबाय था नोंहा ओलै नांगौबा बनायना होगोन आं नोंनो सासे नाङालै आंहा सासे बयफ्रेन्डआलाय बरेर' दङ आरो सासेयालाय जिसिबि गारि दङ आरो सासेयालाय तिनथाला न' दंबावोसो दे नोंहासो माला सोर सासेखौ मोननो थाय खाफालाव मा दङ थ' थांसै लोगो मोनाबायबो उनाव रायलायनोसै थ' लोगो दिनै बल गेलेनांगोनलै गेलेनांगोन दाखालिबो गेलेनाय जायाखै मा खालामदों लोगोफोर नैलै नैयाव जिरायबाय थादों बिदिबा आंबो दसे जिरायनोसै नालाय लोगोफोर सासे समायना सिख्ला नुदोंमोनलां खन्थाइ जिरायबाय मारैसो नायनो नोंलाय बेंग्राग्रालाय समायनाखायनो नायगौफ्लांबाय आंबो सोरनि फिसाजो जाखोथाय नोंसोर सिनाय मोनगोनदां गुफुर हायथुथु नोंलाय सोरखौ नुना जोंलाय मा सिनाय मोननो बेनोथ' जाबाय खोथाया दे बारा नुब्ला सोंबानो जाबाय नोङो फुङाव थांनोसै बल गेलेफैनांगौ